Belaka hambai जों दिनै एडिसि हापां एकबा खमलंग जों दिनै सीएम बाय मालायका जों दिनै आदिबासी कमिउनिटि लेंगै जों दिनै फाइमानि मेन रिजन काबोनो थानाय 18 तारिख 10 मास 2022 एडिसि हापांनि बेखाथि कायसा नोटिफिकेशन एकबा कायसा एप्रुवल जों कायसा लेटार नुखा आजागाव जों नुखा जे 20 टा सिनि जे कमिउनिटि न जे 10 घन्टा खालायै बंनि कमिउनिटि हाउस अखमुंगा तांजानाय बागै एडिसि हाबुं फाटे जे 10 घन्टा जागा रिजागनाय आजागाव सिनि जे आदिबासीनि तांगै मंगरै आबुनि बागै जों दिनै अर सिनि अथरिटी एकबा सिनि सीएम एडिसि हापांनि आरो जों कक सालायका ओंखाय जों दिनै आ कक सालायन बिसदे जों सेमानका दिनै ताम बागै आजागा मंगरै कुनु वाना जाना कक रै ताम हिंखांखाय थांनाय बसर प्रत्येकटा समाज कति एकबा समाज हदानि अक्रारंग जे बातारन बागै जे रेजुलेशन आजराव सिनि आदिबासी नंगै रिजागलिया सेमा नआबो प्रसेस चलिका आज जराव जों आसो सेमा हेकबा आवन तै जों आसो डीपली होंगै जों सेमा आबोनि प्रसेस हैमले हंगै और मंकार जाखा कुनु वाना जाना ककरै अब सिनि सीएम अलरेडी साका अब नर प्रसेस खाइदै आर जगाव जों सेमांका त्रिपुरा राज्यव सिनि रिकगनाइज जेटा आदिबासीनि वंका मुंडा दङ उरां भिल कर तै सान्ताल गा पास्ता जे सिनि कमिउनिटिनि प्रत्येकटा आ कमिउनिटिनि हेड न तै जों कायसा साबनंनाय बिनि बाताबो माननाय तै जों आबो हायके जों मिटिं आसुगै जों आबो हाय रेजुलेशन दिनाय आबुनि यागुल स्राय स्राय अ एडिसि हापांनि बिसिं तै खायै एडिसि वन सिनिबो 10 जन खाय जागा मानाय अबा हायके जों आसस मानखा पुइलानो बेलेके हामबाय मारिबो बुबाग्रानि गै बुबाग्रानो बेलेके हामबाय तै एडिसि हापां तै सिनि सीएम एडिसि हापांनि सीएम जों बेलेके हामबाय मारिबो सिनि आदिबासी गै सिनि आसामनि एक्स प्रेसिडेंट सुमो सावताल तै लबि दङ सिनि त्रिपुरा माथानि ब्ले एक्टिव वर्कार सिनि गोपाल सातनामी तै yang सिनि भाइस प्रेसिडेंट आसामनि रुकुमन मुंडा तै सिनि आसामनि मेम्बार मनोरन्जन देबबर्मा तै yang सिनि आसामनि मेम्बार दङ तै yang सिनि आसामनि मेम्बार दङ जों दिनै एडिसि हापांखौ मालायनो